बिमा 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 ओमफ्राय बिमा जाहरबायथ' ओमफ्राय रावलाय बिमा आरो बिमा दासासै खोनासंदों सोर खोनासंदों नोंसाजोआ ओरैसै तनिष्का गुड मर्निं लोगोफोर नै आंसो माने ओंखाम संनांसिगोनलाय आरोना ओमफ्रायथ' संखायानोसै दामानि नायदो गाहाथ' फिसाजोखौ बामनानैनो दिन बेनोबा बा बिराद खामानि मावो होननानै बुङो लेबेलथार खामानिखौनो मावा नङाबा फिसाजो लानानैनो दिन आंहासो मामानि खिथाबबो सुनांगौ जिबो सुनांगौ गाहाथ' मामा फैद' माम संसै फैद' दरद' संसै नै बेखौ माइरंखौ सुहैनांसिगोन आङो दायो माइरं सुहैनोसै माइरं सुनानै हामफैनो ओंखाम संना होनोसै आरोना ओंखाम उखैलायबायनो लोगोफोर एकदम आंल' संनांगासिनो आरोना ओंखामखौ हामफैया जेबो सङा खामानि गैया इयो नै बिमाया ओमफ्राय बेमारिया दासो सिखारदों बोरै मोनदों मंगलदैयाव लांनानै बेमारानो जाखाबाय थायो बिमाया आरो लांनांगोनलायसैदां साननैसो उनाव आं संग्रोनोसै लोगोफोर नै सुग्रोनोसै आङो बेखौ माइरंखौ सुनानै लाग्रोनोसै लोगोफोर आं दा नै ओंखामखौ संबाय बेनिफ्राय मैगं हानांसिगोनलाय आरोना मैगङाबो मा दंथाय नै आलु गोरलैजों मटर सायनोसै आङो हाथियावनो ओंखारदोंलै गगा हाथियावनो ओंखारदों गगा मोननानै बेखौ हानोसै आङो आलुजों मटर संसै दिनै गगा मोननाया जारालै थ'थिबो फुंजानि नै मैगं हानांगासिनो लोगोफोर ओंखाम ओंख्रि संना होबाय थानांनायखाय गगा मोनजोब्बाय सामफ्रामबो थोरसि सुनाय मैगं सुनाय थांदोलाय बहाबा खामानियाव थांदोलाय लबार हाथारनानो दासो मिथिदों हिनजावफोरा बायदि मावनांगौ गासिखौबो हानांगौ मिथिदों गगा मोनजोब्बाय लोगोफोर बेनिखायनो माने बेरायनोबो मोनाखै दायो हेपि निउ इयारबो गैया मागोआवसो मा जायो दुब्लियाव लेवरा फिथिंलायनाय लोंनांगौ मागोआव लोंलायाहायबा जिगाबाव उन्दुनो होनलाय जिगाबखौनो सावनो नागिरदों जिगाबावसो उन्दुनानै होबावगोन पार्टिया लोगोफोर कमेन्ट खालाम जिगाबखौ सावनो नागिरदोंमोन आं मिथियाखै सोरबाफोर पार्टि जानोबा फैबानो जाबाय जोंजों खिन्थु पार्टि फैसा खांनानैसो जागोन आरोना ओरैनो नङा पार्टियाबो ओरैनो लेंहराखै आरो लोगोफोर बिदिनो 2000 खांसै लायनोसै भैरबकुन्द'आव ओमफ्राय जोङो सानैजों फ्रि नामा जोङो सानैजों फ्रि बेरेमोदै लायनोसै भैरबकुन्द'आव हखायसै जिगाबाव अदसे दाउ हांनांगौ बेदर हांनांगौ अमा हांनांगौ आंसो थाहैगोन हरसे गोगोम पार्टि खालामसै जानुवारियाव हेपि निउ इयाराव रंजानो मोनैनि न'आवनो बाहेरायावलाय माथो थांलायबावनो मालायनि जाखोन्दा खिना फैनाय जायगाफ्राव जाहैया जोङो गोदो थांखांबाय नालाय लासिंसिंनो थांबाबो जों फार्स्टआवनो थांखायोमोनब्रा बा बिदिसोमोन आरो जों बिदियाव जायाना ओमफ्राय ओरै सासे लालायबावोसो लालायखो दाबो नै गाखोफाबावोसो रथ' आदा आंबो थांफानो होननानै बिदिसो नोङो ओंखायनो आंखौ जेराव लांफाया नै फान्थाया बेरायबावनोसैसो थाङा डिस्टार्ब होनलायलायथारो आं थांनो नागिरबा बिदिसो नोङो लांफा जायो एथ' सिख्लाफ्रा थांफानो नागिरो आंजों लांफाबावासो आङो सोरबा मैगङाबो गोसोम नांजोबोलै सयथिबो आलु सिबाथाय आसुगुरा सेंग्रा बावखाय नोङो आथिं आसुगुर आखाइ अबेबा लिरनाय दं आंनि खाफालाव लिरनाय दं
बोराय खाफालावनो दाग दंहाय माथो बोरायबाय होननानै सिख्लाफोरनाव देन दाग थायो सेंग्राफोरनाव दाग थाया सिख्लाफोरनाव सिन्दुर थायो हाबा जाबा जोंनाव दाग थायाना दानो फरेनफोराव बेरायहैलाय बाहेराव बिन्दासनो जाथारि फाथारि नै थांसैसो गवायाव साननैसो उनाव लोगोफोर गवानि ब्लग फैगासिनो थांनो हारसिं गवा बेरायनोसै आङो एक्स गार्लफ्रेन्डखौ लानानै गवा बेरायनोसै हानिमुननि थाखाय नै मटर जिनबावदां लोगोफोर मटर हानिमुननि थाखाय लांसै गवायाव खेबला बगिजास डाइलगा मोजां जायो दा Berbok Repay Berbok Nista खोनासंगासिनो नालाय इबो दे दाबो सायखा नामा दाबो मोनजाया जोङो मिसिनखाय दानो मोनजानांगौ दिसो खामानि मावनो होननानै लायो हिनजावफोरखौ उल्थासो मावनाङो मा जाखो बिदि जाबाय हिनजाव थिनजाव नांलालै आंनो बिदि मावनांगौबा होनलायलायबावो सासे माबा कमेन्टआव नुदों आरो आङो हिनजाव थिनजाव नांलालै आंनो सोलायबावो नांलाथ' आरो बिदिबा मा खामानि मावफिनलाय नांलाय बेलाय हा मावलायलायाबालाय गावजों गाव हेफाजाब होलायलायाबालाय सोर हेफाजाब होनांगौ जाखो नांलालै आंनो हिनजाव नांला जाथारबाय साख्रि आवलानि फिसाजो लायबावनो नोङो हो साख्रि आवलानि फिसाजो लायबावनो जासिहरगासिनो दंबावोसो नै जासिहरबावगासिनो गिदिर गिदिर आंनि नाखौथ' गारहरबाय बिसोरो सालाफ्रा दोननो हाथारामोन गोजां बोथोराव जेबो जाथारा मावजि जाख्लालायनायखौ दोनो नामा सोरबा इसां बरिया मंगलबाथायाव 2 केजि जानाय ना लाबोदोंमोन सनैल' मोनजाबाय नोंनासो जायाखै नाखौ जाबानो जायोमोन ना आं ससे जाबाय दा मंगलबारखालि लाबोफिननांगोन 5 केजि जानाय लाबोगोन एबार लाबोगोन फैसा एभेलेबेल नोंखाय आंनो ना लाबोसोसैलाय आंनो माबा लाबो जाकेट लाबो जेकेटआनो दं माथो गानाखै बबावबा थांनो गस्लायानो गैया जाया बबाव थांनांगौ नोंलाय दालाय बबाव थांनो बैफोरावनोथ' मालाबा टाउनफ्रावनो थांनाबानोथ' बिखौ गानलांगोन नामा आङो ओंखारलायनाय नों गानलाङो गावहाबा गोदान गोदान मेरला दं माथो बाक्सुआव दङ लाजिगिनो होनाया गावहासो दाख्लि गोदान बायलायबाय फुजायाव थांलायबाय गोदान मोनगौबा नों दुरजों सावना लाबोलायबाय सावसिनानै सावसिदों सावसियाखै खफि होबाय थालालै जानो बाथारबाय आं नों लाख' मा होनो एसेल' नोंसोरसो जागोन आंथ' मोनजायाना मैगं